मा महारानि दाबो सिखानो जायाखै नोंहा साना जौलायबाय फिसालायानो उथि गलायलांबाय आंनिया बिहाव बिखुमजोनो साहा होनांगौ ओंखाम होनांगौ बेफोरखौ इसेबो गियान गैया नोंहा आयै दिनै हराव मोदोमाखै साना उन्दुखौनो लाङाखैमोन आं सोरां सौसियावसो उन्दुलांदों बेनिखायनो थाबखौनो सानै मोनासै आं आयै र' आयै आं दुगैग्रोनानै नोंसोरनि थाखाय साहा फुदुंना लांगोन डाइलग बास डाइलगल' होननो रोंगौ नों खामानियावबा गैया थै माबायदि साहा फुदुंनाय जादों बे ना सिनि नांदों ना साहा बिलाइ नांदों थै खुगायासो बोरैबा मोनजोब्बाय आंना मा बिहामजो नोंनि नोमानि रुपमाया नोंखौ जेबो फोरोंना हराखै नामा आयै नोंहा सुगारा जोबोद बारायदों मैया डाक्टर सारा नोंखौ नायनो फैनायाव नोंनो बारा सिनि जाहोनो माना खालामलांदों बेनिखायनो आं नोंनि साहायाव सिनिखौ एसे खम होदोंमोन नाय बिमा नों जि बेसां खाफाल गोनां एसेबां मोजां बिहामजो मोनदों नों डाक्टरा बुङाखै बिदि गावनि गोरोन्थिखौ एरसोनो थाखाय डाक्टरनि मुं लाफ्लादों बे आं मिथिखाजोबगौ बेफोरखौ आयौ माथो रैसुमै फिसासो लाउदाव हो आंबो खोनासंनि हेलौ आयै हेलौ फिसा मा फिसा सोरबाफोर मायबाफोर बुंदों नामा मा गाब्रु खब्रुयै हेलौ बुंखो सोरथो मा बुंबावनो आयै आइ बिखुमजोनि अनगालाय दानि आं आइ बिखुमजोनो साहा फुदुंना हैदोंमोन बेवहाय साहायाव साहा बिलाइया गोबां गोग्लैदों होननानै आइ बिखुमजोआ आंखौ जोबोद गाज्रि रायदों आयै लोगोसे नोंखौबो जोबोद गाज्रि बुंदों आयै आं जोबोद दुखु मोनदों आइ बिखुमजोआ आंखौ सानफ्रोमबो बासिबायल' थायो आयै मा एसेबां साहस जाथारबाय जामाय जोंनिया बियो आंनि नायल' जाल' फिसा हिनजाव सासेखौ सानफ्रोमबो बासिबाय थानो माबायदि बिखुमजो बियो सानफ्रोमबो बिहामजोनि साहा फुदुंनायखौ बासिबाय थानो बेफोरबायदि बिहामजोनि साहाखौ बासिनाय बिखुमजोनि मोखाङाव साहा गुदुंखौनो लुनानै होनांगौ बिहामजो न साहा गुदुङा आरो बिनि मोखाङाव लुना फैदो आफाजोंबो मा जागोन फिसा र' आं नोंजों दसे उनाव रायज्लायगोन औ दे आइ जागोन दे मा नों मा फोरोंगासिनो दं बिहामजोखौ थौ सिङाव नोंजों आंहा बाथ्रा दं थौ माबायदिलै नोंलाय बिहामजोनि सिगाङाव बिदि लासिं खालामनो मोनो नामा फै बाजै औ थांगौ मा आगै नै आंनि लंपेन्ट आरो शार्टखौ सुनानै आंहा दायो मादै मोनाव थांनायाव गानलांनांगौ दे जागोन दे बाजै दानो सुथार दे नङाबा दायो थाबनो राननाय नङा दे जागोन दे मम्मी आंहा स्कुलाव थांनो लेट जाबाय आंनि खानायखौ खाना होफैग्रोदो औ सना र' ओंखामखौ दाबो खुराखै नों र' आयै खुरनि
मोजाङै थांदे सना जागोन दे आयै नै मोनसे खामानि मावनो नागिरा बियो बिहामजो बेफोर जि जोमखौ मा आलाय सिलाय गारजोबना दोनदों नों बेफोरखौ जाबस्रांना साजायना दोननो गियान गैया नोंहा आयै र' आं ओंखाम संगासिनो दङ ओंखामखौ संखांनानै बेफोर गासैखौबो जाबस्रांजोबगोन दे आं आयै नोंनाबाथ' बिदिनोल' गासै खामानिखौनो थिनबायल' थानांगौ बिखौ नै माम्मि आबैया फन हरदों हेलौ आयै आयौ आंनि सनाया माबोरै दं नों फिसा मोजांथ' आयै नोंलाय माबोरै दं आंनालाय ओरैनोसै फिसा नों न'आव फैयैया दान मोनथाम जालांबाय नों न'आव माबोला फैगोन फिसा आंथ' न'आव जोबोद थांनो लुबैगासिनो आयै नाथाय आइ बिखुमजोआसो थांनोनो होनो नागिरा सोर बे आंनि फिसाखौ होबथानो बिनि लुगैनाय बायदिजोंल' जागोन नामा नोंहाबो लुगैनाय दं नोंहाबो नोंनि लुगैनायखौ सुफुंनायनि मोन्थाय दं फै फिसा नों दिनैनो न'आव फै जामाइजोआ मा खालामो नायगोन आं औ दे जागोन दे आयै नाथाय आं दिनै थांथ'लिया गाबोन थांसिगोन दे जागोन दे फिसा दे आयै नों आबैलानियाव थांनायदों आंबो थांगोन सना आं नोंखौ बे खेबाव लांफाथ'लिया दे नोंनाथ' एगजाम दंना नोंना एगजामा जोबबोलानो आं नोंखौ आबैलानाव लांगोन दे पाक्का प्रमिस पाक्का सना थौ जोंहा ओंखाम जाहैनोसै आयौ आंनि जिउ सना फिथर आंनि बिखा बिख्लोआ सफैबाय औ आइ हा नोंलाय मानो कलिं बेल दामलायनांगौ जाखो डाइरेक्ट गाखोबोखाबानो जायो फै फिसा फै फै जिराय फै हा आनैया सफैबाय आनैया आंनो मा लाबोदों नोंनो आं माखासे चकलेट्स लाबोदों थेंक इउ आनै आरे बाजै नोंलाय माथो सिख्लानिफ्राय सिख्लासिनसो जालांगासिनो नोंजोंबो दे हाजि मिनिनायखौ गारना आंनि सनानि थाखाय साहा दैनि जगर लायथां बेफोरखौबो आं नोंनो खिन्था होबाय थानांगौ नामा न'आव आलासि फैबोला जानाय लोंनाय होनांगौ बेखौ मिथिया नामा नों बिमानि रुपमाया जेबो फोरोंनानै हराखै बिनो आइ जाबाय दे फिसा बाथ्रायावनो नों बाजैखौ एसेबां रायनांगौ जाबाय आरो दासो सफैदों आं लासैनो खालामगोन दे जानाय लोंनायखौ नङा आइ बियो बिदिनोखा खामानिखौ खनले थोनागौ मानि मावनोनो नागिरा थां माखौ नायबाय थाखो नै नाय बेखौ दहायनिफ्रायनो मैगं हागासिनो नाथाय दासिमबो हाखाङाखै एथ' गुरै खामानि मावबालाय बोरै जानोखौथ' हायो गोख्रैनो मावनायावसो गैया आयै बाजै बायदि स्पिडआव खामानि मावनो रावबो हाया दहायनिफ्रायनो बेसेबांबा खामानि मावखाबाय बाजैया आंखौ जेबोखौनो मावनो होआखै बाजैया नोंलाय मानो मावनांगौ जाखो फिसा फै जोंहा सानैबो गामियाव एसे बेरायहैनो थांनि थौ बिदिब्लालाय बाजै थाथ' दे औ दे फास्राखौ लालांनि र' आयै आरे आइसो माथो हेल' आयै फिसा माथो खालामगासिनोमोन आंथ' रानिनो मबाइलाव माबासो दिन्थिगासिनोमोन नाथाय नोंनि माथोआ मा जादों आयै नों लोमजादों नामा फिसा दाखालिनिफ्रायनो लोमजागासिनो दाबो हामनोनो रोंलिया हालासो मोनथारबाय आं फिसा हायोब्ला न'आव दिनै फैया मानो नों दे जागोन दे आयै आं दाहाय आइ बिखुमजोनाव सोंना बेलासेयाव न'आव थांगोन दे नों मुलिफोरखौ जाबाय था आयै दे जागोन दे फिसा नों दिनै फैनो नाजाथार औ दे
आयै माइनावा माथो आं बायदिसो गोजौ जाना थाबाय नङाब्लालाय माथो आयै मा जालायखो आरो एसेबां देलाय मालाय बहा थांनो ओंखारलायखो आयै जोंहा आइया जोबोद गोसायै लोमजादों आरो आंनो आइ बाबानि नायल' सासेल' फिसाजो आरो बाबायाबो खामानियाव थाङो दा न'आव आइखौ नायनो रावबोआनो गैया आइना हालोदा गाज्रिथार जाना दङ आयै बिनिखायनो आं साननै सानथामनि थाखाय न'आव थांनो सानदोंमोन आइ साननै सानथामाथ' जोबोद गोजाननि बाथ्रा आं नोंखौ दसे समनि थाखायबो न'आव थांनो होआ बेसेबांबा साननि उनाव आंनि फिसा हिन्जावा न'आव फैदों बेनो मोजाङै जाहोनो लोंहोनो गारना नों न'आवसो थांनो ओंखारदों ओहो आं नोंखौ न'आव थांनो होआ आयै अननानै आंखौ बे बाराव थांनो होथारदो आइनि लोमजानाया बारा जाथारदों आरो आं 1 बोसोर जालांबाय न'आव थाङिया सिरिथा आं खेबसे जेखौ बुंदों बेनो जागोन आं नोंखौ थांनो होआ माने होखाथारा आरो जुदि नों इसिबां थांनो लुगैथारदोंब्ला नोंनि जि जोमखौ लानानै अराय समनि थाखाय थांखादो बे न'आव फैफिननायनि जेबो गोनांथि गैलिया आयै आं नोंखौ बिदि सानाखैमोन नों एसेबां अन्थाइ बिखा आयै आं न'आव फैनायनिफ्रायनो नुगासिनो नों बाजैजों मोजां बिहेभ खालामा नाथाय दिनैथ' नों बांद्राय खालामबाय नों बायदि बिमा बिखुमजोआ गावनि फिसाजोखौ बिहाव बिखुमजोनि न'आव खुसियै थानाय नुबोला गोजोननाय मोनो नाथाय बिहामजोआ नोंसोरनि न'आव एसे मिनि खुसियै थाबोला नोंसोर गाज्रि मोनो बिजामादैया फिसाजोनि खामानियाव हेफाजाब होफाबा नोंसोर मोजां मोनो नाथाय फिसाज्लाया बिहामजोनि खामानियाव हेफाजाब होफायोब्ला बेखौ हिन्जावनि गलामसो होनना बुङो फिसाजोआ लोमजाब्ला साजाब्ला गोसोआव दुखु मोनो नाथाय बिहामजोखौ लोमजाब्ला बुङो खामानि मावनो बाना लोमजाफ्लादों जागारनाय फिसाजोखौ बिखुमजोआ रायबोला गाज्रि मोनो रागा जोङो नाथाय गावबोदि बिहामजोखौ रायो बेखौ खर'आव फैया माखासे सुबुङा मानो बेखौ बावलाङोदि बिहामजोआबोथ' सोरबा सासे बिमानिनो फिसाजो बियो गावनि न' बां बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो नागारना नोंसोरजों थाफैयो फिसा आयै नों आंनि दुखुखौ नुयो नाथाय बाजैनिखौ मानो नुवा नोंबो आंनि आइ बिखुमजो बादिसो माथो नों आंनि आइ बिखुमजोखौसो गाज्रि रावजों रायोमोन नाथाय नोंथ' बेनिख्रुइबो गाज्रिसिन आयै मालायखौ बासिनायनि सिगाङाव गावखौ नायग्रोनांगौ आयै बाजै बायदि एसेबां मोजां बिहामजो मोननाया नोंनि लाखनि बाथ्रा आयै आयै आं नोंखौ दिनै जोबोद गाज्रि मोनबाय नों जोबोद गाज्रि आयै नों जोबोद गाज्रि फिसा नों बिदि दा बुंसै आं बुजिबाय फिसा आं आंनि गोरोन्थिखौ बुजिनो हाबाय आंनि बिहामजोखौ एसेबो अननो रोङासै आं जोबोद गाज्रि फिसा आंखौ निमाहा होदो आयै नों आंनाव निमाहा दाबिसै नों निमाहा बिनोब्ला बाजैनावसो बि आं बिगोन फिसा आं बिनियाव निमाहा बिगोन बिहामजो आरे आयै बुं आयै मामोनबा जामाइजोनो फन हर बिहामजो आरो बुं जामाइजोनि बेरामा मोजाङै हामालासै नों जामाइजोजोंनो थागोन होननानै आयै बिहामजो नों आंखौ निमाहा होदो आयै नों बेफोरखौ मा खालामदों आं नोंनि दायनिगिरि बिहामजो इसेबां मोजां बिहामजोखौ आं अननोनो रोङासै नोंनि सायाव खालि मुसिख्रावहायल' थायोमोन आं नोंखौ बासिबायल' थायोमोन आं जोबोद गाज्रि बिहामजो आं दिनै गावखौनो मुगैनायसो मोनबाय नों सानसेया एसेबो जिरायालासे खामानि मावबाय थायो थेवब्लाबो आं नोंखौ जेबो खामानि मावा होननानै बुङोमोन आंखौ निमाहा होदो बिहामजो आयै जाबाय दे नोंनि बे आखाया जोंखौ बोर होनो थाखायसो बिदि निमाहा बिनो थाखाय नङा नों बायदि मोजां बिहामजोखौ इसोरा बयनोबो हरथों आं आरो माब्लाबाबो बिदि खालामलिया आं नोंखौ आंनि फिसा बादिनो अनसिगोन सासे बिहामजोनो बिखुमजो महरै बिमा मोनबोला आरो मा नांबावगौ आयै बिहामजो आयै